खुलुमबाय आंनि बड NBM चेनेलाव गासैखौबो दिनैनि गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो सोरबाफोर गोदान दंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो खाथिनि बेल आइकनाव थुना होदो। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव E-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला। गलाघाट जिल्ला देरगाव सहरनि 37 नं हेमचन्द्र गस्वामी रायजोनि लामायाव E-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला। गलाघाट जिल्ला देरगाव सहरनि मिउनिसिपेल बर्डआ बे थांखिखौ लानाय जाबाय। गासैबो E-रिक्शा सालायग्राफोरखौ 1 हप्तानि गेजेराव सालायनायनि गनायथि बिलाइखौ बानायनानै लानो थाखाय बिथोन होनाय जाबाय। सालायनायनि गनायथि बिलाइखौ बानायनानै लाया अब्ला E-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला होनना मिथिहोनाय जादों। बाक्सायाव साप्लाइ अफिसार रमेन डेकानि हेंथायै केस थिसनदों। बरमा ओनसोलनि दखानदारफोरखौ बाक्सानि साप्लाइ अफिसारआ नायबिजिरहोयो। नायबिजिरहैनायनि मुङाव दखानदारफोरनिफ्राय रांखौ लादों आरो दखानदारफोरा रांखौ हराब्ला बदनाम खालामनोबो हुमखि होदों। बेखौ लानानै दखानदारफोरा रागा जोंखांना बाक्सा ओनसोलाव केस थिसनदों आरो रमेन डेकाया गावखौ बदनाम खालामनो थाखायसो बेबादि खालामदों होनना बुंथिदों। दिनै हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टखौ फुंनि 9 बाजियाव फोसावनाय जागोन। आनजाद होगिरि फरायसाफोरा बे आं होनाय वेबसाइटफोराव हाबनानै गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। www.assec.assam.gov.in www.result.shiksha माखासेखौ आं होनाय पिकचाराव नायनानै लादो लोगोफोर। BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया आसामनि दै बानानि अनसुंथाइनि थाखाय CM रिलिफ फान्डआव 4 लाख रां दान होदों होनना खौरां मोन्नाय जादों। त्रिपुरायाव जानाय उफ्रा बिसायख'थियाव BJPआ मोनब्रैनि मादाव मोनथामखौनो देरहादों। BJPआ कंग्रेसआ मोनसे देरहादों। त्रिपुरानि गिबि मन्थ्रि मानिक साहाया देरहादों होनना खौरां मोन्नाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। गुजरातआव गंसे खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैनानै आसामनि सासे लाइमोना जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ कामरुप जिल्ला खुवालकुसि नोगोरनि बाथिपारा गामिनि थागिबि प्रान्जल मेधि होनना सिनायनो हादों। थैनाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाया बुंथिनाय बादिब्ला मेधिया 22 जुनआव कम्पानियाव मावनो थाखाय न'निफ्राय गुजरात फारसे आगान होलांदोंमोन। पुलिसआ बुंथिनाय बादिब्ला गोख्रै खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैनानै लाइमोना जिउ खहा जायो। दा गोथै सह'आ आहमेदाबाद पुलिस स्टेशनाव दं। बे जाथायनि फारसे पुलिसआ मेधिनि नखरनो खौरां हरदों आरो दा नखरनि सुबुंफोरा बिनि गोथै सह'खौ आहमेदाबादनिफ्राय खुवालकुसिसिम लाबोनो थियारि खालामबाय होननानै मिथिनाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरोबाव गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो। जै बर' हारिनि।